Hei, बेसे कबि सबिफोराव दै होबाय थानोब्रा बासो गारबायलै रखरा बैलाय मैगङाव खेबसे होनानै खानोसैलै बाला आया मालाय जाखो बेलाय देरियावनो दे बिबार बारलांबाय hey मानसिफोरा जेरै आजिखालि उन्दै उन्दैयावनो हाबा जायो मा मैगं थाइगंफोराबो उन्दै उन्दैयावनो हाबा जाग्रा जाबाय नामालै मिथिलाय लांलालै रखरा दै बेफोर मैगंखौ मोनजायाबाबो जेबो अरजायालै आङो बेफोर मैगंखौ ओरैनोबाबो गोथाव मोनखाया अमा बेदर दाउला खासिफोरखौसो तामान गोथाव मोनखायोलै आंहा hey माइबानिसो होबाय थाला आं दैसै I am going to house hey न'आवबो बेसे थाबाय थानोलै बरिं रिंनो बान्दार मबाइलनि रिसार्जआबो दिनैसो जोबना होबायना hey गामिफोरावनो थांला बायनोसैलै ओइ बिमा ओंखाम मोनबायना मोनाखै ओंखाम उखैसोबाय आंखौ मोनबाय र' बिफा नैबे मोनसे न'खौ सिबखांनानै खुरना होनोसै दे होमबालाय माखारै खुर आंखौबो उखैसोबाय बन सिरनाया मा नोंनिया मैगं थाइगङाव दै होनाया मा जाखो अबाव थांनो ओंखारखौ नोंलाय नोंनि सिगाङावनो दै लांना हैदोंमोन दस' आंलाय ना नोंनि मेगना आलासि जाहैनो थांदोंमोन ओहो नुदों दे आं बेथा नोंनि बि बाल्थिंसे दैयानो जायो नामा hey आयै मा सानफ्रोमबो आंखौल' दै होनो होबाय थायोलै बासेलै आं आयै दैसै होबाय थानो खामानि मावनो बायोबालाय मानोथ' स्कुलाव थाङा मानो स्कुलाव थांनो गारखौ नोङो नों जुदि स्कुलाव थांनाय मोनबा बेफोर खामानिखौ जेबोखौनो मावनो होआमोन आङो दा स्कुलाव थाङा नोंखौ ओरैनो बेखार थाबाय थानो होगोन नामा आंलाय दै होनो बादोंबा आफाजों बनखौनो सिरफा दरखार नांदों नुदों नोंनि फिसाज्लाया बोरै नोंनि थाखायनो बिदि जालांबाय फंसेबो जेबो बाथ्राखौनो बुंखाया फिसाज्लाखौ साला नोंनोलाय होजोबदों गासैखौबो आंहासो दाय जालायबायहाय दे होमबालाय दे दोनथ'नोसै सना माबा जिअ'नि नेटानो मोनथारा जादोंलै लामायाव ओंखारनासो फन खालामदों आं नोंखौ दे होमबालाय दे बा मालाय आसोल बियासो मालाय जिहेथु रायज्लायसोदोहाय ओंहाय जांग्राव जिअ'नि नेटानो माबा फाल्थुथार जादोंहाय न'आव नेटखौनो मोना बेनिखायनो लामायाव ओंखारनांगौ जादों नोंगौर' बाथ्राया नोंनियालाय ओइ आसोल नोंनि हटस्पटखौ अन खालामनाय आं नोंनिफ्राय एसे वाइफाइ लागोमोनहाय फेसबुक वाट्सएप नायनो मोनथाराखैहाय लांदां मोनलायदो बोरैबानो थै दरखार नांदों आं नोंनो नेट थोआ जायो आरो आं नोंनो होगोन दे हटस्पट थै बालि ओरैनोबाबो नोङो खेबफ्राखा दे हटस्पट बिनो फैदों एसेबां जुदि नायनो लुगैदों लांदां मोनलायदोबा गावगायालाय मानोथ' सोना लायाखै मालायनियाव हटस्पट बिनो फैयो लाजिगि आंखौ खेफ्रा बुंनो फैदों गावगायासो खेफ्रा बेनिखायनो रिसार्जखौ सोना लायाखै गोथाव जाखादों दाउ बेदरा चित्तरन्जन नोंसा आदाया अबाव थांदोंलै माबा आदाया सानो थांलै बा मा एसे गोजा बुस्थु मा जादों बियो आंखौसो जानो लुगैसोबायलै बाला खुदैसो मुनुलाय लांबाय आं मा जादों नोङो चित्तरन्जन आगै दाउला खासि तामान गोथाव जाखादोंलै आदा दाउज्लाया मेजेम गोजा मेजेम जासोदों आं दिनै खान्थिसे बेदरखौबो जाखाजोबखागोन ओइ चित्तरन्जन आगै आंनो दरसे हरनाय जानाय नायनि मा रखम जादों आङो रावनोबो दरसेबो होआ आङो ओइ आगै हरना दरसेल'थार बेथोमो हरनाय जानो लुगैसोदों आंखौबो नों मा बुजिमोन ना राइख' रखमनो थै नेथ्रा गथ' साला नों आंखौ लेथ्रा गथ' बुंदों आइनो लगायना होथारगोन आं नों आंखौ लेथ्रा गथ' बुंदों जालालै बे सासे गथ'जोंबो खादोलै जांग्रा नङाबा थाइगिर फिथाइ सिनाय होजागोनलै दुम होनजासे बै दामब्रा गथ'आ साला बिमानो लगायना होमारदोंलै एफा लेथ्रा गथ' थायोना बेदर दरसेल'खौनो होमारासै आंनो खम गोथाव जामारदोंना बेदरा गोजा जारौनो माबा बिनि जानाय बेदरखौ नुनानै मार लब जामारबायलै आङो जोंहाबोथ' मानै दाउला खासि दंलै रखरा मासे हख्लायनांगोनलै दायो मासे बुथारनो होनांगोन र' दाउला खासिखौ आयालाय अबाव बुथारनो होगोनलै बुथारनो होआबाबो आं सिरि बुथारखोमाना जागोनलै